खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 आगस्ट बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं प्रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिउ राहा आरो खामानिनि थासारिया गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सहाय थानाया गोनांथार। वृष राशि। मावख'गिरिफोरनिफ्राय थुलुंगा आरो मान मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा जागोन। मिथुन राशि। थाबथानाय खामानिया दावगानो हमगोन। आयनि गोदान फुंखा ओंखारगोन। कर्कट राशि। खामानिनि बिथिङाव गोबां खस्थ' मोननो हागौ। खस्थ'नि सान। सिंह राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबानिफ्राय सोलोंथाइ मोननो हागौ। मोजां सान। कन्या राशि। रांखावरि थासारिया गाज्रि गोहोम नुजानो हागौ। सोरनावबा ऋण लानांनो हागौ। तुला राशि। नोंथाङा गावनि गोदै बाथ्रा आरो मोजां आखुजों खामानियाव जाफुंसार जागोन। बयजोंबो अनसायजागोन। वृश्चिक राशि। नंखाय बाथ्राखौ लानानै सुबुंफोरा बदनाम खालामनो हागौ। गाज्रि नोजोरनिफ्राय जानगाराव था। धनु राशि। नखरारि जिउआव सुखु फैगोन। रंजा बाजा सम बारहोनो हागोन। मकर राशि। समाजाव नोंथांनि माना बांगोन। बयजोंबो मान होजागोन। कुम्भ राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिया बेरेखा नुजानो हागौ। सांग्रां जानांगोन। आरो मीन राशि। जोबोद गिदिर जेंनायाव गोग्लैनो हागौ। दुखुनि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।